हेल' लोगोफोर, जोङो दायो काजिगाव दं आरोना, बावखुंग्रियाव थांनो स्टार्ट खालामगासिनो दं आरोना। जों दायो गारियाव दं आरो लोगोफोर। स' दासो जोंहा लेट जाबाय आरोना, बिराद लेट जाबाय। माखासे मानसिफोरखौहाय लोगो हमनो सानदोंमोन आरोना, दा लोगोफोराहाय सहैग्रोसिगोन आरोना। जोङो बिराद लेट जाबाय आरोना। स' लोगोफोर, उनाव लोगो मोनलायगोन। लोगो मोनफैबाय आरोना, दसे गारिया लाखिदों, पेसेन्ट बोदों आरोना। स' लोगोफोर, भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय आरोना। दा जों दसे उनावहाय क'क्राझार सहैसिगोन आरोना। एबार बारा गोजान नंलिया आरोना। बे जाहैबाय बग्रिबारि आरोना, बग्रिबारि थांग्रा नैबेजों ओरै एसे माबा दंमोन आरोना, टिपकाइजों थांग्रा ओरै लामा दंमोन। बेखौ नोंथांमोना देखायनो हायासै आरोना, एसे दावखोनानै थाबाय गारिया, ओंखायनो देखायनो हानाय जायासै आरोना। जों दायो बेजों बेक फैफिनगोन आरोना। स' लोगोफोर, भिडिअखौ जोबजासे नायलांदों। सफैबाय लोगोफोर, बावखुंग्रि हाजो गाखोग्राफ्रा नै नायदो लोगोफोर, गासिबो बावखुंग्रि हाजो गाखोनो फैनाय आरोना लोगोफोर। बियो सफैलायबाय लोगोफोर, दाया गाखोनोसै आरोना। लोगोफोर, नायदोल' आरो गेट मोनफैबाय आरोना, गाखोनायनि गेट। পেশ হৈছে আৰু তেখেতক এখন আৰণাইৰে সম্বৰ্ধনা জনাবলৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ। বিধানসভা स' सफैबाय आरोना दायो। हमनानै बरायनांगौ रोजा रोजा साबायखर आरोबाव गुबुनथियाव दङ। स' लोगोफोर, बावखुंग्रि फेस्टिभेलाव सफैबाय आरोना लोगोफोर, नायलांबाय थादोल' आरोना। हाजोआ बेनो आरोना लोगोफोर, बे गोजौ नुहुरनाया, बेयावनो गाखोसिगोन आरोना लोगोफोर, नायबानो जाबाय। रायजो राजा नोंथांमोन साबायखर आरोबाव दङ जोंहा बैयाव जाहैबाय कम्पिटिसनमोन। ब्रह्म बे पुजारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों जों बरायबाय, रोजा रोजा साबायखर। जों दाहाय फारि फारियै जोंनि हांख्रायनानै लिंहरजानाय आलासि बिथांमोन, मेथाइ रोजाबगिरि, मोसागिरि बिथांमोनखौ नोंथांमोननि सिगाङाव बेनो आरोना बागुरुम्बा आरो डेन्स। मना दङ, बेबायदिनो चिप्स पेकेटफोरबो दङ, गासैबो जेरैहाय ओंखारदों जानाय गाखोदों मुवाखौ ओंखारदों गाखोदों आरोना, लेफ्ट राइट आरोना, गाखोनाया लेफ्ट ओमफ्राय ओंखारबोनाया राइट साइड आरोना, बे मोननै डिभाइड खालामखादों आरोना। स' लोगोफोर, नायलांबानो जाबाय आरोना। सफैबाय जों, दायो गाखोगासिनो दङ, ससेयाव मोनफैबाय आरोना। दा नोंथांमोना बे गेजेराव नुलांगोन आरोना, बिराद मानसि होंगो दोंगो, बिराद मानसि बिर नुसिगोन आरोना। एबारनिफ्राय जों एरायख'नो हानाय नंला। स' लोगोफोर, सफैबाय, थाबायगासिनो दङ आरो, नायलांबानो जाबाय लोगोफोर। मानसिया बिराद एरायख'नो हाया आरोना, होंगो दोंगो, सोरखौ सिनायथ्र'नो आरोना, बिराद गोजान गोजान, गुबुन गुबुन दाब दाब जायगानि मानसिफोर दङ आरोना। बे मोनसे बावखुंग्रि फेस्टिभेल रंजानाय फोरबो फालिनाय जायो आरोना। बेवहाय गोगोम बर'फोरा बेवहाय रंजा बाजा बावखुंग्रि हाजो गाखोनो फैयो आरोना लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरोना। बिराद गोलोमबाय आरोना ससेयावनो। बिराद होंगो दोंगो आरोना, एरायख'नो हाखाला। दखाना बेवहाय मा लानो मा जानो गासिबो मोनजोबखायो ना, जाग्रा लोंग्रा गासिबो माने बेयाव मोनजोबखायो आरोना। गाखोनाय ओंखारनाय, गाखोनाय ओंखारनाय गैखाला आरोना, लामाया अन्थायानो गुगुजोबखायो आरोना लोगोफोर। नायल' नायदोल' आरोना, अन्थायानो माबायदि गुगुजोबखाबाय, बेजों मानसि मोजां जाबावो। स' लोगोफोर, नायलांदोंना, बेजों मानसि मोजां जाबावो। बे हाजोआव बावखुंग्रि बिमाया बयथिबो मेंखाजोब्बाय आरोना। बेनि गेजेराव दिनैनि सानाव बिराद मेंखाबाय बावखुंग्रि बिमायाबो। वाव, बाबरे बाब। Welcome to बावखुंग्रि फेस्टिभेल, बयखौबो बरायबाय। ओइ लासै लासै रायजोफोर, स' लासै लासै ओंखार आरोना, बे गोलैबाथाय हाथाय गाखोनाय जागोन आरोना। लासै लासै ओंखार रायजोफोर। मा बिदिलै गोजौ आरोना, बियो ससेया बिराद गोजौ आरोना। गाखोनोसै अब्लाबो नाजाथारसै आरोना, अब्लाबो गाखोथारनो नाजानोसै आरोना। स' लोगोफोर, गाखोथारनो नाजानोसै आरोना। नायदो, बिराद बिखा ओंखारनाय गाखोनाय, बिराद गोजौसिन आरोना बेनो लोगोफोर। अ बिराद मानसिफोर दं आरोना, गासिखौबो नुनो मोनजोबगोन आरोना, माबायदि गाखोयो आरो लोगोफोर। नायलाय। एम्फौ बायदि आरोना, बिराद मानसि बिहिर लोगोफोर, आन्दायलायो आरोना, नेटवार्कबो नांखाया आरोना बिदि मानसि बिहिरावहाय। थ' लोगोफोर, बावखुंग्रि हाजोआव आरो। थ' लोगोफोर, गोजौआव सफैबाय आरोना, आरो मोनसे दालां बारबावनांगौ आरोना, मन्दिराव हाबहैनोसै आरोना लोगोफोर, मन्दिराव हाबहैनोसै आरोना। ओरैनो बैसागु गोदान बोसोरनि अननाय आरो बावहरबाय आइ बिमा। बे बोसोराव बयबो मोजाङै मोजां राम राम संसार जानो हादों आरो मोजाङै मोजां बयबो जिबनखौ सामलायलांनो हादों आरोना। गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो आर'ज गाबबाय आइ बिमा, नोंनिफ्राय बोर मोनगोन साननानै। दिनै नोंनि साननाय बायदि नोंनि हाजो बिमा बिफाया गाखोफैबाय आइ बिमा। फैनानै गाखोफैबाय खावलायनायाव आरोना गोदान। बे ससे दावखोलांबा दालां मोनगोन आरोना लोगोफोर, बिराद गिदिरखा आरोना। दा बेयाव दै फैयो आरो फिसा, बिराद गोजौनि लामाजों दै फिसा फैनाय बारनांगौ जायो लोगोफोर, अन्थाइजों दै। बिराद भिरखालै माइ बेजों फैलांनाय दङ। थ' बेवहाय औवानि दालां होबाय। थांनाय बोसोराव औवानि बिराद खस्थ' जायोमोन, देग्लाय बोसोराव एसे मोजां आरो थाबायनो बिराद सुबिदा फैदों आरोना। थांनाय बोसोरावहाय बिराद खस्थ' जादों जोङो थाबायनायावहाय, दायो बिराद मोजां जादों आरोना लोगोफोर। अब्लाबो दालां बिराद थांनाय फैनाय रेस गैया ना लोगोफोर, नायनांगौ। बयबो बर'फ्रा माने दामग्रा देग्रा लानानै रंजादों मोसादों आरोना, बयबो दामग्रा देग्रा लानानै मोसाबाय। बिराद गोदान बोसोरनि रंजानाय आरो बिराद मुखुब आरोना। बावखुंग्रि फेस्टिभेलाव गोदान बोसोरनि रंजानायाव बिराद जानानै दं आरोना बर'फ्रा। बयबो नेनानै दंखायोमोन, आसा खालामदोंमोन गोदान बोसोर बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय फोरबोआ माला सफैगोन नेनानै दंखायोमोन आरोना। थ' लोगोफोर, नायलांदों आरोना, मानसिफोरा बेसेबांबा होंगो दोंगो मोसानाय आरो रंजानाय दामनाय देनाय, खिन्थु बिराद मेंनायखौ लानानैब्लाबो बावखुंग्रि गोदान बोसोरनि बावखुंग्रि बिमानि बोर मोनगोन, बयबो आसिरबाद मोनगोन। गोदान बोसोरनि बावखुंग्रि फेस्टिभेल बरिया इन्जय। मेंलायलायबायलै आरोना लोगोफोर, नै आरोना मन्दिरा बेवहाय सफैबाय, गोजौ लास्ट मन्दिराव आरोना, बेनोसै आरोना। स' जोबथा आरोना लास्ट, देग्लाय बोसोरावबो सफैबाय, बिसोर इसोरनि अननायावहाय मोजाङै मोजां सफैनो हाबाय, बिमा बावखुंग्रिनि अननायावहाय सफैबाय आरोना गोजौआव आरोना। स' लोगोफोर, नैबे फारि फारि खुलुमफैनो मोनबाय आरोना, नायदो आरोना लोगोफोर, खुलुमफैबाय आरोना, बेनो लास्ट जोबथा आरोना मन्दिरा आरोना, बिराद होंगो दोंगो। दायो बिराद गोजौआव सफैबाय लोगोफोर, दा फुजा मन्दिरसिम फुजा होनानै गोजौ आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोना नुजोबखाबाय जानो हागौ, बेनो लास्ट आरोना, नैबे मन्दिरा ना, बेयाव सफैबाय आरोना लोगोफोर, बेनो जोबथा लास्ट गोजौसिन आरोना मन्दिरा, बेनो आरोना लोगोफोर, गोजौनि मन्दिरा बेनो। स' लोगोफोर, जों थांफिनसिगोन आरो दायो। बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि अननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरबावनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव लाखिथ'नाय जाबाय लोगोफोर। बाय बाय लोगोफोर।